आबौ थांसै नायफिननाय जागोन अके दे थांदो नै दिनै नोंथांमोन एसे डेक'रेसन खालामनायखौ देखायबावनायसै आं दाखालि भिडिअ'थ' देखायखादों नोंथाङा फुल डिटेल्स नायनोब्ला सिगांनि भिडिअ'खौ नायहै आङो नैबे भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होनानै दं बे भिडिअ'नि लिंकखौ आयै फंबाय नै गोबावसिम फाग्ला नुनांगौ नुयो नों सोंग्रा नोंनो मा नोङो आं भिडिअ' खालामदों नुवाखै नोंखौ आं नुदोंमोन नोंखौ नों आंखौ रायलायनांगौथारा जाम्बा मादै दं गाइस नोंसोरफोरलाय गाबोन नायफैनाय जा नायफैगोन रा भिडिअ बानायनांगौ थानो हानाय नङा आं था भिडिअ बानायनांगौ आं एस भलन्टियार थाथ'ले आङो जोंनि माखालगुरि मुसा क्लाबनि मावथि हान्जा नोंथांमोन गाज्रि जामोनसै आंखौहाय दे नैबेखौ बुंग्रानै थानाय थाथ'रा नों आरो नायफैनाय जागोन ए मानथो आच्छा दे नेक्स्ट बार फाइनालाव फैया आब' मोजां जा खबरफ्रा नायफैनाय जा खेलाखौहाय ना नायफैया नायफैनाय जा नायनांगौ येस सुरुनिफ्राय जोबजासिम खाने सुरुनिफ्राय लाबो मोनसे मोननै येस ओमफ्राय मा बुंनो सानो नोंथाङा बेनि सायाव एकदम दारुं मोजां जादों नङा माने रायजो राजाखौ मा खावलायनो सानो रायजो राजा नायफोरजों बेबायदिथ' सुजुग सुफुंनाय मोना ना येस नङा औ जोंथ' गोजानाव थांनो हाया औ दे आबौ दे गामियाव येस दा औ दे आबौ दे औ दे आरो मावलागासिनो दं नै बिदाफ्रा फंबाय बिदाफ्रा नाय नुबाय दा बिराद गेदेर जागोन खेलाया नायफैदो जों बयबो लोगो नांनानै खौसे नायनायसै जोंनि बे महाकालगुरि मुसा क्लाबनि ओइ दैदेननायाव जे खेला जादों बेखौ मोजाङै जाफुंसार खालामनायसै ना मा होनो रायजोफोर फैलाजों बयबो मा खामानि मावाखै नों मावखांबाय औ दे आबै आबौ खेला नायनो नोंसोरबो गोसो दं नामा औ जोंबो गोसो दङ मोजांथार जाखायो खेलाया बे खेलाफ्राखौ नायनांगौ ना येस बिसोरनिथ' न'आ बोंखानाय खाथियावनो ने दे आबै होमब्ला थाथ'लाय मोजां दा होमबा खबरफ्रा मोजां दे जोंनि जोंनि नैबे महाकालगुरि मुसा क्लाबनि दैदेननायावहाय बानजायनायावहाय जागोन खेलाफ्रा फंबायफोर नोंसोरबो मोजां नायफैलादो खेलाफोरखौहाय थेंकिउसै फंबायफोर मा नामबालाय खिथानो हादो एसे इमार्सन कारजि नोंने एनेक्स कारजि नोंने आं बिसोर मिथिया भिडिअ नायग्राफ्रा खिथालै आंनि नामा जाबाय स्पेडिक्स थेंकिउ स्पेडिक्स औ बुं दे गाइस नायफै द खेलाखौबो नायफैनांगौ नोंसोर आदै मा बुंनो सानो माबाफोर बुंदोरा दे खेलानि बिसय माथो बुङा गाबोनसो नुनायसै दा औ रायजो राजाखौ मा खालामनो सानो रायजो राजाफ्रा फैलानो जाबाय गाबोननि दिननिफ्राय सुरु जानोसै सानसे गेप सानसे खेलाया आं मोजाङै डिटेल्स खिथाखाबाय आरोखि आच्छा डिटेल्स खिथाखाबाय ने होमब्ला गावनो फैनानै अनुभब खालामफैदो इन्जय लाफैदो आरो बिसेस खालामनानै आं खावलायो फंबायनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालाम दाबाव गोदानब्ला आदैनिबो चेनेल दङ चेनेलनि नामखौ खिथानो हादो दे आंनि मोननै चेनेल दङ मोनसे ब्लगआ जाहैबाय स्केनारिनारि आरो गसपालआ आगापे गसपाल फेमिलि येस थेंकिउ आबौ मा बुंनो सानो गाबोन खेला नायफिनलानो जोब्बाय रा होमबालाय आबौ दंबावो नै आबौ मा बुङो नोंबोलाय समायना नुदों रा मानोना औ नायफैलादो बयबो ने बयबो नायफैखानांगौ येस दे लोगोफोर जोंनि गेजेराव सासे ब्रादार बिथां मावनाय नुवाखै आथिं हेबनायफ्रा खुलुमबाय रायजोफोर औ दे बुंदो नोंथांफोरखौ बे समावहाय बे बेलासि समावहाय आं मोनसे अनुरद आरोखि आंनिया दङ मोनसे खौरां गोजोनथाव जोङो गाबोन 28 थारिखनिफ्राय लागासिन 11 अक्ट'बरसिम जोङो खेला दं नोंथांमोना फैदोलादो खेलाफ्राखौहाय उपभग खालामफैदो लहर रंजा बाजा फुकन बर'बो फैनाय जोङो 11 थारिखआवहाय नोंथांफोरखौ बराय जायो नोंसोर मोजाङै फैदोला सुस्थ'भाबे खेलाफोरखौ इन्जय खालामबाय धन्यबाद ओमफ्राय आदै कुछ थोड़ा एसेबां मदरा फैलादो मदरा दे आदै दे आंनि मिथिनो बुंबावनो खेबसे दे खेबसे मदर फैदो ना बुंलादो दे औ
बयबो फैलादो औ औ फैनानै अके थेंक इउ खेलानि रंजानायफोरखौ बाहागो Yes, yes, लाफैदो yes. गासैबो फैनानै Yes, yes. नोंहाला समायानो दे आदै राजु आदै राजु आदै राजु आदै राजु फंनैसो ला दे फैलादोबा ना मुना दे गाबोन फैलादो गासैबो 28 दायो नोंथांमोना आङो जोंनि गामिनि सासे नै आबौ जायै सोमोन्दोआवहाय बिथांनिफ्राय फंनैसो मिथिना लानि दे गाबोन अखानायब्ला बहा महाकालगुरि मोसाख्लाबनि दैदेननायाव महाकालगुरि मोसाख्लाबनि दैदेननायाव गाबोन अखानायला नोंथांमोना नुनो मोनगोनसै बे फुटबल ग्राउन्डआवहाय मोनसे खेला जानो थांगौ बिनि थाखाय जोङो मोजाङैनो जों गेलारि टेलारि बानायदों जिरायग्रा दाबोनो नै बानायनो दङ मावलागासिनो दङ बेनिखायनो गासैखौबो खावलायहरनाय थाबाय गाबोन लोंहोर फैनानै बे महाकालगुरि मुसा क्लाबखौहाय सहजुगिता होफैला खुबै गाहाम जागौ बेजों लोगोसे जोंनि मुसा क्लाबनि 38तमसै दा 38तमावहाय 36 बोसोरा जों वान डे खेलाबान सालायोमोन नाथाय थांनाय बोसोरनिफ्राय एसे उन्नति जाबोदों थांनाय बोसोरनिफ्राय जों गेलारि बानायजेनना बे बोसोरावहाय जोङो गेलारिया बे 3 साइडमोन देग्लायनि बोसोरावहाय जों गेलारिखौ फुरा कभार खालामनो हाबाय दा ससे बान थादों बे जायगा सर्टनि थाखाय दा बिनि थाखाय बे साइडआव जोंहा VIP जिरायग्रा दङ चेयार बिनि थाखाय खावलायनो थाबाय गाबोन साफ्रोम फुटबल नायग्राफोरखौहाय खावलायनो थाबाय 2 बाजियावहाय गाबोनहाय खेलाया जोंनि सुरु जानाय बिनि थाखाय गासै नायग्राफोरखौ लोंहोर फैनानै नायफैनायनि थाखाय खावलायनो थाबाय आरो सहजुगिता होनायनि लागै गोजोन्थों ओमफ्राय आलासिफोरखौ सोलिनो आलासि बेजों लोगोसे गाबोनहाय जोङो नोंथांमोना नुनो मोननाय गाबोनहाय जोंनि महाकालगुरिनि सिख्लाफोर जोङो मोसानाय अपेनिंआवहाय नोंथांमोननि सिगाङावहाय मोसानानै दिन्थिनाय आरो बेजों लोगोसे फाइनालावहाय आसाम हादरनिफ्राय सफैनो हानाय बिटिआर फुकन बर' बड'लेण्डनि बिथाङा फाइनालावहाय फैनाय फुकन बर'आ पाब्लिकखौहाय एसे रंजाहोफैखांनो मोसाहोफैखांनो फुकन बर' सफैगौ फाइनाल 11 थारिखआवहाय दे गोजोन्थों आब' दे थेंक इउ ओइ नोंसोर माबाफोर बुंदोरा दे नानिमोन दे माबाफोर बुंदो फैलादो बयबो होनसाय दे दे आब' होमब्ला थेंक इउ दे मावलागासिनो दं नै बयबो आं हगाराखै नै बेखौ बियो सरि भिडिअ'आनो जायाखै बियो मोजाङैनो दे मालाबा बानायनोसै दे दोनै बुंदोना दे लागा लोगोफोर आरो सासे गामिनि आदैनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लाबावनि गिबियावनो आदैया गावनि सिनायथिखौ होना लाग्रो दे खुलुमबाय बयखौबो आंनि मुङा प्रनय गारजि आङोबो बे गामिनिनो बासिन बे गामियावनो थायो आंबो बे खेलानि गेजेरजों जोङो समाजफोरखौ फोसाबनो हायो जोंनि फैगौ जेनेरेसन जे बिदा फंबायफोर दं बिसोरो जों नुनो मोनदों फैगौ जेनेरेसना मोनसे साबमा बे दानि जे समफोरा गोगोम साबमा दानि समा गोगोम साबमा मानोखिना जोङो नुनो मोनदों बिभिन्न रोखोम नेसा पानिजों बेबादिनो मबाइलनि गेजेरजों साबमा लामाजों बयबो माने बेबादि फैगौ जेनेरेसना थांगिन दं जों नुदों बे खेलानि गेजेरजों जोङो बिसोरखौ बे जायगानिफ्राय रिकभारि खालामनो हायो होननानै आं सानो मानो होनब्ला बिसोरनि माइन्डखौ फिदिंनानै बे मोजां लामायाव लाबोनो हायो मोनसे थुलुंगा महरखौ होनो हायो जों बेयो खेलाफोरा जानांगौ बेबादि खेलाफोरा बेनिफ्राय आरोबाव जों फैगौ दिनफोराव जाहाथे आरोबाव देरसिन खेला बे मार्चआवहाय जोंनि मुसानि दैदेननायाव जाहाथे आरोबाव देरसिन खेला जायो आं बेखौहाय आसास बिसास लाखियो जाहाथे फैगौ दिनफोराव बेबादि आरोबाव खेलाया देरसिन जानाय आङो आसा खालामो आरो बयखौबो आं खावलायहरनो गाबोननि दिनाव जाहाथे बयबो फैनानै बयबो हेफाजाब होफैनाय खेलाफोरखौ नायफैनाय आरो रंजाफैनाय बे खेलानि गेजेरजों बेनोसै आंनि बुंनाया गोजोन्थों आदै दे आयं माबाफोर बुंबाय नामा आदसा दे आदै गोजोन्थों दे